मास्क गाननाय फट' ओमफ्राय थफि गानदों गोजौआव खर'आव लास्ट मोनसे देखायनोसै आङो सोर जाथावथाव लास्टआवहाय हेल' फिन खनसेबाव गासिखौबो बरायहरबाय स' दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासिखौबो फिन खनसेबाव आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' खुलुमदो गासिबो नमस्कार गासिबो खुलुमबाय बेनिफ्राय दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय आङो मोनसे टपिक्स लाना फैदों जाय टपिक्सआ जाहैबाय आङो सिगाङावहाय जाखिनि ड्रयिं आखिदोंमोन जाखिनि पेन्टिं खालामदोंमोन बे पेन्टिं फट' माखाखौ आङो दिनै खोन्थानो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बेनिफ्राय स' आं सिगाङावनो बुंखायो आङो माने बिदि आखिनायनि जिथुनाखि क्लास बेखौ लायाखै उइदाउट क्लास माने बेबायदि आखिनायखौ आं सोलोङाखै आङो जास्ट एखमबा बरिं मोननाय टाइमफोराव ओरैनो आखिनानै थायोमोन ओमफ्राय बेफोर फट'फोरा माबायदिमोन आङो बे फट' माखाखौहाय मोनसे फाइलाव सोना दोन्दोंमोन आरो बे फाइलनि फट'खौ आङो दिनै बुरखांनानै भिडिअखौनो लाबोनोसै होननानै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बेनिफ्राय पेन्टिंखौ मोजां मोनदोंब्ला ड्रयिंखौ सावगारिखौ मोजां मोनदोंब्ला स' चेनेलखौ एसे नायदो सापर्ट खालामदो उननि समावहाय आरोबाव आखिनानै लाबोबावगोन बेनिफ्राय स' नोंथांमोना बारा गोबाव खालामला नोंथांमोननो फट'खौ दिन्थिनोसै स' नायलांदो गासिबो दा फट'फ्रा नैयाव दंजोबो माखासे बेहाय माने फट' दंजोबो सोर सोर आखिदों सोर सोरनि सावगारि दङ उनावहाय खोन्थालांबाय थानोसै बेनिफ्राय माने फट'खौ मोजां मोनदोंबा ड्रयिंखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामलांदो बेनिफ्राय साबसक्राइब खालामदो चेनेलखौ एसे जायखिजाया सोर सोरनि फट' दङ गांसे गांसे बोनानै खोन्थालांबाय थानोसै थ' नायलांबाय थादो दे गांसे बोनाय सोरबा बे गांसे माने बियो आंनो बे फट'खौ मास्क गाननाय फट' ओमफ्राय थफि गानदों गोजौआव खर'आव माबायदि मोनदों फट'खौ मोजां ना गाज्रि मोजां थ' नेक्स्ट बोनोसै दे सुजों बोनाय सुनाब्रा औ दे खोन्थाहर दैयाव मोजां खोन्था औ सोरैलाय बे गांसे बेबो आंनो बेखौबो आंनो पेन्टिं खालामदोंमोन जायखिजाया मोजां मोनदोंबा कमेन्टआव बुंदो फट'आ मादि जाखोनो गांसे लाबावबाय नै गांसे बोबावबाय रावबोथ' नांला दा नै बियो आंनि लोगोमोन बियो धनराज सिगाङावहाय आखिदोंमोन आं बेखौ नै बेबो आंनि लोगोमोन बिजितमोन बिनि नामा बिजित कलकातारि ना दैमारि बिजित दैमारि बिनि नामा बिजित दैमारि आंनि लोगोमोन बेबो जायखिजाया बेखौ पेन्टिं खालामदों आङो स' माबायदि जाखो एक्ट'र बायदि नुखायो नाय औ बेबो आंनि लोगोआनो बेबो खाथुनार बसुमतारी आंनि लोगो बेबो माबायदि जाखो नायदो नै गांसे बोबावबाय बेयो जाबाय सोर बियो दे सोर सिनायबाय सोर बियो मा नाम मा नाम जवाहरलालनि हरो बियो पेन्टिङा बिनि भिडिअ दंमोन माबाबो दङ बिनि भिडिअखौ होखादों आङो जायखिजाया बेबो आंनो बे फट'आबो आंनोमोन माबायदि नांखो फट'खौ नायनानै माबायदि मोनदों बेखौ नेक्स्ट बोबाय नै एबार मा फैगोनथाय मिथिला माथाय गलाप बिबार नामा गलाप बिबार कालार फुनाखै बेखौ ओरैनो जास्ट बोदोंल'
next बोबाय सोर बियो अलंबार आंनि लोगोमोन आंनि लोगोआनो बेनिफ्राय नेक्स्ट बोबाय आं नेक्स्टआव मा दङ बियो सुजित नार्जारि सुजित नार्जारिमोन बियो फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार मेम'राइज जागोन बियो जोहोलाव बर'नि सासे जोहोलाव बेखौ पेन्टिं आखिदों बिनि भिडिअ दङ बिनि भिडिअबो दंमोन आदसा बेखौबो आपल'ड होदों आङो भिडिअखौ बेनिफ्राय नेक्स्ट बोबाय आङो नेक्स्टआव मा दङ आदा सोंगोन न' खाथिनि बियो खुरमा जायो बेखौ खुरमा जायो जोंहानि जायखिजाया बेखौ पेन्टिं खालामदों आङो ओमफ्राय कालारा खारजोब्बाय गोबाव जाबायना कालार माखाया खारजोब्बाय एसे नामा बेयाव पेन्सिलनि कालार दंजोबो बांद्राय मोजां नुला नेक्स्ट एसे ओरैनो गथ' आखिनाय बियो बेनिफ्राय नेक्स्ट बोबाय आं मामा ये मामा नोंग्राम गोनां ए आंनोमोन बियो ओइचएसआव फरायबाय थानाय खोमा ओइचएसआवहाय ओइचएसआव फरायनायाव फटक लानायमोन बियो जायखिजाया ओइचएसनि जागोन फटकआ बेनिफ्राय मोनसे बोबाय आं बे जाबाय बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बारा मोजां जायाखै ड्रयिंआ ओरैनो आखिनायमोन बियो सिम्पोल ओरैनो बेनिफ्राय नेक्स्ट बोबाय नेक्स्टआव मा दङ नायनोसै सोरथो बियो सोर डक्टर भुपेन हाजरिका मेथाइ खनगिरि डक्टर भुपेन हाजरिका नेक्स्ट बोबाय बर'नि जोहोलाव मिथिखागौ नोंथांमोना बेखौ बर'नि जोहोलाव होनबाथाय सिनायखागोन गासिबो ओमफ्राय मोनसे बोबाय बियो जास्ट ओरैनो आखिनायमोन नर्मेल बेनिफ्राय बोबावबाय जास्ट वान गार्ल्स एन्ड माउन्टेन एन आमब्रेला गंसे साथा आं लिरखांबाय दं नेक्स्ट बोबाय बर'नि दैदेनगिरि सासे जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथां बिथांखौ आखिदों बर'नि दैदेनगिरि बेनिफ्राय मोनसे बोबाय बियो दहायनानो गथ'आनो आखिबावनायमोन बियो नेक्स्ट आखिनाय मोनसे बोबाय जाहैबाय आं लोगोबो जायो एसे खुरमाबो जायो एसे नेक्स्ट बोबाय बेबो जवाहरलाल नेहरुआनो नेक्स्ट बोबाय नेक्स्टआव दङ बेबो माबायानो सुजित नार्जारियानो नेक्स्ट बोबाय रबीन्द्रनाथ ठाकुर बियो उपेन्द्र नङा रबीन्द्रनाथ ठाकुर नेक्स्ट बोबाय सोरमोनथाय बियो बारा सिनायासै बारा जाबाखै बियो आखिनायाहाय फार्स्ट टाइम आखिनायमोन खोमा क्रेजि XYZमोन बियो ओमफ्राय मोजां जायाखै माने पेन्सिल माखाया एकदम नर्मेल आङो टिकेट पेन्सिल लायाखै पेन्सिल माखाया नर्मेल गोजा बेनिफ्राय नेक्स्ट बोबाय आं मोनसे स्टिच बियो मोनसे ओरैनो नर्मेल आखिनाय बेनिफ्राय नेक्स्ट बोबाय बे सोरथाय जास्लाबासै बियो आंनोमोन खोमादां ओमफ्राय मोजां जायासै बियो एखमबा बिराद बायो आखिफुबाय थानानै जायाबाथाय बायो आखिनो बेनिफ्राय लास्ट मोनसे देखायनोसै आङो सोर जाथावथाव लास्टआवहाय स' नायदो बयबो लास्ट खानाया गुफुरल'सोना खानाया गुफुरलायबाव जायासै कालारजों आखिदोंमोन बेनिफ्राय मोजां जायाखै कालारजों आखिनायाहाय खानाया गुफुरनि फुनजोबनो हायासै खानायानो गुफुर जाबाय ओमफ्राय
फट'आवथ' बारा मोजां जायासै सोरमोनथाय आंबोथ' सिनायला जायखिजाया आखिदोंमोन गार्ल्स जायखिजाया हिन्जाव मानसि आखिदोंमोन आरो ना मोजां जायासै जायखिजाया बेनिफ्राय फिलाप खालामनो हायाखै थारमाने फिलाप जायासै बियो मोजां आखिनो हाजोबासै गैला दंबायोमोन माखासे एकदम नर्मेल जानाय बियो माने ब्लेंक थांनायफोर माखासे दङ ब्लेंक थांनाय बेयावबो दंबायो माखासे आरोबाव जायखिजाया खोन्थाजोबनो हानाय नंला भिडिअआ बिराद गोलाव जासिगोन जायखिजाया बेखिनियानो बेनिफ्राय स' माबायदि मोनखोसै फट'खौ नुनानै स' बियो माने एकदम सिगाङावनो आखिनाय मथा मथि बोसोरब्रैसो जाबाय खोमा बोसोरब्रै जायाखैबाबो मिनिमाम बोसोरथामफोरा जाबाय गोबाव जाबाय बियो आखिनाया बेखायनो माने बे फट'खौ आङो मोनसे माबायाव सोना दोन्दोंमोन फाइलावहाय सोना दोननायमोन बेनिफ्राय दिनै बुरखांनो होननानै आङो बुरखांबाय बे फट' माखाखौ माने बुरखांनो होनना बुरखांबाय आङो ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो होननानै दिनैनि बे भिडिअखौ लाबोबाय ओरैनोथ' आङो मा होनो बेखौ आखिनायनि जिथुनाखि क्लास बेखौबो लायाखै आङो नर्मेलि ओरैनो आखिलाबायो जाबा दाजा बेनिफ्राय बेबायदि आखि माने आं मिथिया जायोना जाया बबेथिं आखिनांगौ माबोरै आखिनांगौ बबेखौ आखिग्रोनांगौ आंथ' जेबो मिथिया जास्ट ओरैनो बोयो माने एखमबा बरिं मोननाय टाइमफोरखौ माने गोसोखौ माने मोजां मोननो थाखाय आङो ओरैनो पेन्टिं खालामो बेनिफ्राय पेन्टिं नङाबाबो आङो ओरैनो जा खन्थाइफोर लिरो सुंद' सल'फोर लिरो बेबायदिनो थायो ओरैनो बेनिफ्राय बांसिन माने पेन्टिं खालामबा मोजां मोनो गोसोखौ सोरनिबा लोगोनि फट' आखिना हरनो मानो मोजां मोनो एसे बेनिफ्राय जायखिजाया आंथ' मा होनो बेखौ आखिनायनि जिथुनाखि कर्स बेखौबो लायाखै बेनिफ्राय आंनाव जेबो पेन्सिल गैया ओरैनो नर्मेल पेन्सिल 10 थाखाफोरनिनो पेन्सिल बेफोरजोंनो आखियो आङो 10B 5B बेफोरजोंनो आखिजोबो बेनिफ्राय नर्मेल थाइबानि बिदिजोंनो आखिजोबो आरोना जेबो मा होनो स्केच पेन्स गैया आंनाव स्केच पेन्स गैया जेबो गैया ओरैनो नर्मेल आखिलाबायो बेनिफ्राय दा नोंथांमोना माबायदि मोनखो फट'खौ नुनानैहाय ड्रयिंखौ नुनानै माबायदि नांखो माने मोजां मोनदोंबा एसे सापर्ट खालामदो चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होदो बेनिफ्राय नेक्स्ट आङो आखिना लाबोबावगोन जायखिजाया आङो आखिनो गोसो दं नालाय माने जाबा दाजा आं आखिना लाबोबावगोन बेनिफ्राय बै स्केच पेन्सफोरखौबो एसे नाजानोसै बायनो हागोन ना हाया जायखिजाया फट'खौ माबायदि मोन्दों नायनानै मोजां मोनदों ना गाज्रि मोनखो मोजां मोनदों स' गासैनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय बारा गोबाव खालामला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा जायखिजाया उननि समावहाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ नेना थाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव मा फैगोन आंबोथ' बुंनो हाला जायखिजाया नेक्स्ट भिडिअ लाबोगोन स' अके बाय दे बयबो बाय